खौरां बिजोंनि लोगोफोरखौ, लोगोसे जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि लोगोफोरखौ, जिहेथु दिनै बिथाङा बेन्जामिन बसुमतारिया जोंनि UPPL नि कर्मिबो नंला, बिथाङा सोद्रोमाबो नंला, दैदेनगिरिबो नंला। गथिखे बिथांनि सावगारिजों जोंनि हान्जानि इमेजखौ नस्थ' खालामनो नागारनाया बेयो जोबोद दुखु गोनां। सुबुंफ्रा दिनै नैबे सावगारिखौ लानानै जोंनि UPPL नि जे मान सन्मान, जोंनि UPPL नि इमेजखौ गाज्रि खालामनो नाजादों। बे गाज्रि खालामनो नाजानाया बिथांमोना फेलें जागोन। मानो होनबा बेन्जामिन बसुमतारिनि सायाव जों गोख्रों एक्सन लादों। गाख्ल'नायनि सायाव बा बेबायदि समाजनि बेरेखा हाबा मावनायनि सायाव जोङो जिर' टलारेन्स, UPPL आ खुनु पद्दाय बेखौ जोङो टलारेट खालामा, सह्य खालामा। बेनि थाखायनो जों बिथांखौ इमिडियेटलि बे सावगारिखौ मोनग्रोमोननानै जों बिथांखौ होखारदों। BTR ओनसोलावहाय मोननै लकसभा समस्थि दं, दरां उदालगुरि लोगोसे क'क्राझार। बे मोननैबो बियाबाव, लकसभा बियाबाव जोङो गोबां भटनि मार्जिनाव मोननैबो जे जोंना समस्थि दङ बेयावहाय फ्राय 3 लाखनि बारा, 3 लाखनि डिफारेन्सआव जोङो देरहानो थांगासिनो दङ। मिडिया आरो ससियेल मिडियायावहाय मोनसे सावगारिया भाइरेल जादों जे बेन्जामिन बसुमतारि होननाय सासे सुबुङा 500 रांनि जे केसनि सायाव बिथाङा उन्दुनानै थानाय बा 500 रांनि जे नट बेजों फबजानानै उन्दुनाय बेबायदि मोनसे सावगारि जोंनि मिडिया आरो ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। दा बे फट'आ जोबोद मोनसे गोजाम फट', थेवब्लाबो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL आ बे सावगारिखौ मोननायनि उनाव जोंनि जे हरिसिङा ब्लक कमिटिनि कमप्लेननि सायाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL आ जोंनो मोनसे कमप्लेन लेटार हरदोंमोन। बे कमप्लेन लेटारनि सायावनो सेन्ट्रेल कमिटिनि डिसिप्लिनारि कमिटिनि रेकमेन्डेसन मथे UPPL नि मिरु कमिटिया बिथांखौ 10 जानुवारि 2024 मायथाइयावनो बिथांखौ हानजानिफ्राय होखारनाय जादों, हानजानिफ्राय बिथांखौ रिलिज खालामनाय जादों। लोगोसेयै जोंनि BTR सरकारखौहाय जों खावलायदोंमोन, जिहेथु बियो मोनसे पाब्लिक फिगारनि सासे पाब्लिकनि हाबा मावग्रा मानसिनि बियो कन्डाक्ट जानो हाया। रांखौ बबेनिफ्राय मोनदों बे इम्परटेन्ट नङा, खिन्थु बिथाङा बेबायदि मोनसे सावगारि लानानै जे दिनै समाजनि गेजेराव गावनि जे इमेज, बे इमेजखौ नस्थ' खालामनानै लाबाय, गावनि सायाव जे रायजोनि फोथायनाय दं बेखौ खोमानानै लाबाय। बेनि थाखायनो जोङो बेखौ 10 जानुवारियावनो जोंनि UPPL नि प्राइमारि मेम्बारशिपनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों। लाइजामा नैबेनो, नोंथांमोना नायनो हागोन, नोंथांमोननो बयनोबो हरनायबो जागोन। आरो लोगोसे जोंनि लाइजामनि सायाव सोनारनानैनो BTR सरकारा बिथांखौ 10 फेब्रुवारि 2024 मायथाइ, दिनै मार्च दाननि बेसेबां जाखो, 27 मार्च, दिनैनिफ्राय दान मोनसेनि सिगां 10 फेब्रुवारियावनो बिथांखौ भैरबगुरि VCDC chairman पस्टनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों। बिथांनि जायगायाव बेनि भाइस चेयारमेन हेमन्त राभा होननाय बिथांखौहाय बिबान होनाय जादों। आरो बिथां बेन्जामिन बसुमतारिया जोंनि UPPL हान्जाजों आरो भैरबगुरि VCDC जों जेबो लोब्बा गैलिया, बिथाङा सोमोन्दो गैलिया। जायफोर सुबुंफ्रा दिनै नैबे सावगारिखौ लानानै जोंनि UPPL नि जे मान सन्मान, जोंनि UPPL नि इमेजखौ गाज्रि खालामनो नाजादों, बे गाज्रि खालामनो नाजानाया बिथांमोना फेलें जागोन। मानो होनबा बेन्जामिन बसुमतारिनि सायाव जों गोख्रों एक्सन लादों। जाख्ल'नायनि सायाव बा बेबायदि समाजनि बेरेखा हाबा मावनायनि सायाव जोङो जिर' टलारेन्स, UPPL आ खुनु पद्दाय बेखौ जोङो टलारेट खालामा, सह्य खालामा। बेनि थाखायनो जों बिथांखौ इमिडियेटलि बे सावगारिखौ मोनग्रोमोननानै जों बिथांखौ होखारदों 10 जानुवारियावनो। आरो बिथांखौ VCDC चेयारमेननिफ्रायबो जोङो होखारदों। होखारनायनि उनाव दिनै बेन्जामिन बसुमतारिया गावनि बेक्तिगत जिबनाव जि खालामो खालामा बिथाङा गाव बुजिगोन बेखौ, आरो रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव मा एक्सन लायो लाया बेखौ रायजो राजाफ्रा बुजिगोन। नाथाय आं खावलायनो लुबैदों जोंनि खौरां बिजोंनि लोगोफोरखौ, लोगोसे जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि लोगोफोरखौ, जिहेथु दिनै बिथाङा बेन्जामिन बसुमतारिया जोंनि UPPL नि कर्मिबो नंला, बिथाङा सोद्रोमाबो नंला, दैदेनगिरिबो नंला। गथिखे बिथांनि सावगारिजों जोंनि हान्जानि इमेजखौ नस्थ' खालामनो नागारनाया बेयो जोबोद दुखु गोनां, जोबोद लाजिनांथाव। आरो बिथांमोना। जे जोंनि इमेजखौ नस्थ' खालामनायनि जे नाजानाय, बे नाजानायाव बिथांमोना साक्सेस जानाय नङा, बिथांमोना फैलियार जागोन। नोंथांमोना नुगोन, जोंनि बिटिआर ओनसोलावहाय मोननै लकसभा समस्थि दं, दरां उदालगुरि लोगोसे क'क्राझार। बे मोननैबो बियाबाव, लकसभा बियाबाव जोङो गोबां भटनि मार्जिनाव मोननैबो जे जोंना समस्थि दङ, बेयावहाय फ्राय 3 लाखनि बारा, 3 लाखनि डिफारेन्सआव जोङो देरहानो थांगासिनो दङ। होनबा बिथांमोना बुजिगोन जे बिथांमोना नाजादों दिनैहाय जोंनि हानजानि इमेजखौ नस्थ' खालामनो, जोंनि दैदेनगिरिफोरनि इमेजखौ नस्थ' खालामनो। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा जोंनि इउपिपिएल हानजाजों दङ, जोंनि बिटिआर सरकारजों दङ। जोंनि प्रमद बर' सारखौ बयबो फोथायो, जोंनि गबिन्द बसुमतारी सारखौ बयबो फोथायो। जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि इउजि ब्रह्म बिथां, रोंगोरा नार्जारि बिथांमोननि सायाव गोग्गोम फोथायनाय दं। बेनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो ज' ज' हानजा हानजा इउपिपिएल हानजाजोंनो दंफाजोबो। गथिखे नैबे मोनसे सावगारिखौ लानानै दिनै जोंनि हानजाखौ जे बदनाम खालामनायनि सेस्था, बे सेस्थाया फेलें जागोन। आरो आं खावलायनो लुबैदों खौरां बिजोंनि लोगोफोरखौ, नोंथांमोना जाहाथे बे सावगारिखौ लानानै जोंनि हानजाजों लिंक खालामा, बेखौनो आं खावलायदों। आरो जायफोर जोंनि खौरां बिजोंनि सुबुंफोर बा जोंनि अपजिसन हानजानि सोद्रोमाफोर, दैदेनगिरिफोर, बिथांमोना बे सावगारिखौ लानानै जोंनि हानजाजों लोब्बा खालामबाय थायोबा, बेफोरनि सायाव मा बेबस्था लाजायो, जोङो बेखौ हानजानि सिङाव सावरायनो गोनां जागोन आरो जिखुनु एक्सन लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ। समाजारि बिजोङाव जिहेथु बे भाइरेला जागासिनो दङ, माखासे समाजारि बिजोङाव दिनै नैबे भिडिअ भाइरेला ओंखारगासिनो दं, दिनैसिम ओंखारगासिनो दं। नाथायबा बेयावहाय नोंथांमोना सानो नामा सोरबा पलिटिकेल राजखान्थि हान्जानि खैसार दङ नामा? बे सावगारिया आं मिथिनाय मथे, आं खोनानाय मथे जोबोद गोजाम सावगारि। जोंनिसिमबो गोबां सिगांनो सौफैदों। सौफैनाय लोगो लोगोनो जों एक्सनखौ लादों। एक्सनखौ लानानै बिथांखौ जों हानजानिफ्राय होखारदों आरो बिथांखौ भिसिडिसि चेयारमेननिफ्रायबो जों होखारदों। गथिखे दिनैहाय बे गोजाम मोनसे सावगारिखौ लानानै नैबे बिसायख'थिनि समाव सोरबा खाबु फलान सुबुंफ्रा, मेइनलि जोंनि अपजिसन हानजानि सुबुंफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल हानजानि इमेजखौ नस्थ' खालामनो नाजानाया जोबोद दुरभाग्यजनक, जोबोद दुखु गोनां।